खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मंगलबार 8 जुलाइ 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। जों दाबि खालामादि बे लिरबिदाङाव होनाय फोरमायथिया आबुङै सैथो आरो गेबें। गुवारै आरो बांसिन फोरमायथिनि थाखाय अन्नानै सोमोन्दो गोनां आयदानि सासे रोंग'सारजों सुबुरुन ला। गिबियावनो दङ मेष राशि। मोजां सानस्रिफोरखौ गोसोआव फैनो हो। गोख्रै रां थिसननो नाङा। जुदि नोंथाङा गासैबो जाथावना एंगेलफोरखौ आनजाद खालामाब्ला, अब्ला खहा जानो हागौ। नखरारि बिबानफोरखौ दाबाव। दिनै रमान्टिकनि बोथोरा एसे गाज्रि जानो हागौ मानोना दिनै नोंनि पार्टनारा नोंथांनिफ्राय बांद्राय आसा खालामगोन। बियो फालांगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान मानोना बिसोरो हरखाब गोबां मुलाम्फा मोननो हागौ। बाहागिफोरनि थाखाय जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ, नाथाय जोबनायाव गासैबो थिक जालांगोन। नोंथांनि खाफालगोनां दिग खोला। खाफालगोनां अनजिमा 9। खाफालगोनां गाब हाथफ्ला गाब। वृष राशि। दिनै नोंथांनि गोसोआ नोंथांखौ सिगांथिं दावगालांनो थुलुंगा होगोन। दिनैनि साना गावनो सोलायनाय लाबोगोन। दिनै मोनफ्रोम आगानाव नोंथाङा जिउआव खुसि मोननो खाबु मोनगोन। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय माबा मोनसे साननो आरो मावनायनि सान। नोंथाङा गावखौ थार लामाथिं लांनो हागोन। खाफालगोनां दिग साहा। खाफालगोनां अनजिमा 1। खाफालगोनां गाब कमला गाब। मिथुन राशि। सोरबा सासेया गिदिर बिथांखिफोर आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हायो। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बे सुबुरुननि सोमोन्दै मोजाङै नायबिजिरनाया गाहाम। नोंथांनि लोगोफोर आरो नखरनि मददजों नोंथाङा गोदान फोथायथि आरो साहसजों बुंफबनाय जागोन। दिनै नोंथाङा ओरैबायदि सासे सुबुंखौ लोगो हमनो हागोन जाय नोंखौ गावनि जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनगोन। मबाइल फना नोंथांनि खामानियाव हेंथा होनो हागौ। बेखौ बांद्राय बाहायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि खाफालगोनां दिग खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमा 2। खाफालगोनां गाब गुफुर। कर्क राशि। दिनै नोंथांनि साना रंजानायाव बारलांगोन। बेलासियाव नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथाङा थाबनो थांनो हागोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहायाव माखासे गोदान सोलायनाय लाबोनो सानगोन। फालांगियारिफोरा दिनै मोनसे थाबथानाय गोरोबथा आबुं जानायनिफ्राय गोबां मुलाम्फा जानो हागौ। खाफालगोनां दिग सोनाब। खाफालगोनां अनजिमा 4। खाफालगोनां गाब ब्राउन गाब। सिंह राशि। माबा मोनसे सोरजिलु हाबायाव गावखौ मुखुब दोननाया साबसिन जागोन। माखासे सुबुंफोरनि थाखाय नखराव सोरबा गोदान सुबुंनि फैनाया रंजानाय आरो रंजानायनि बुब्लिफोर लाबोगोन। नोंथांनि अनजाथावआ नोंथांनिफ्राय मोनसे समायखिरा बिगोन, नाथाय बेबादि समायखिरा दाखालाम जायखौ नोंथाङा लाखिनो हानाय नङा। गोदान सोमोन्दो लाखिनाय आरो फालांगियारि थांखिफोर बानायनो थाखाय खालामनाय दावबायनाया फिथाइ गोनां जागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउआव गोबाव समनिफ्रायनो माबा मोनसे गोसो बोनो हाथाव जाथायखौ नेगासिनो दं, अब्ला नोंथाङा बेनि नेरसोनफोरखौ नुनाया रोखा जागोन। नोंथांनि खाफालगोनां दिग सा। खाफालगोनां अनजिमा 7। खाफालगोनां गाब गोथां। कन्या राशि। दिनै नोंथांनि साना पजिटिभजों बुंफबनाय जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गासैबो जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन। आथिखालाव सासे बाहागिजों सानस्रियारि गोरोबलायनो जानो हागौ। दिनै बिमानि फारसेनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नखराव खुसि फैगोन। नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों जायखिजाया धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। नोंथांनि खाफालगोनां दिग सानजा। खाफालगोनां अनजिमा 3। खाफालगोनां गाब गोमो। तुला राशि। नोंथांनि दिनैनि मिथिनाय सुबुंफोरनिफ्राय आयनि गोदान फुंखा मोनगोन। जुदि रायज्लायनाय आरो सावरायनाया नोंथांनि बायदियै जाया, अब्ला नोंथाङा रागाजों गोब्राब बाथ्रा बुंफ्लांनो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा उनाव उनदाहा खालामनांनो हागौ। बेनिखायनो सांग्राङै रायज्लाय। बेयो मोनसे रंजाथाव सान मानोना नोंथांनि अनजालिया कल खालामगोन। लोगोफोर आरो जुनियरफोरा जिंगासिनाय आरो नारसिनथायनि बुब्लिफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। बै समफोरनि सुबुंफोरा
सायाव नोजोर हो जाय नोंथांखौ गोरोन्थि लामाथिं लांनो हागौ एबा नोंथांजों फोरमायथि होनो हागौ जाय नोंथांनि थाखाय खहा गोनां जानो हागौ। नोंथांनि खाफाल गोनां दिग खोला, खाफाल गोनां अनजिमा 1, खाफाल गोनां गाब गोमो। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि नखरारि जिउआ खुसि जागोन। दिनै नोंथाङा नखरजों पिकनिक जानो हागोन। दिनै सोरबा लोगोजों माबा मोनसे बाथ्रायाव एसे गोरोबलायै जानो हागौ। दिनै नोंथाङा सावस्रिनि बागै एसे सांग्रां जानांगोन। जेब्ला नोंथाङा बायजोआव थाङो अब्ला गंसे दैनि बथल लाना थां। हायोब्ला दिनै रायजोआरि हान्थामेलानि बाहाय। गोनांथि गैयाजासे गारिफोरखौ दाबाहाय। नोंथांनि खाफाल गोनां दिग सानजा, खाफाल गोनां अनजिमा 9, खाफाल गोनां गाब गोजा। धनु राशि, नोंथांनि गोसोआ मोजां मुवाफोरखौ मोननो थाखाय उदां थागोन। नोंथाङा मिथिनाय सुबुंफोरनिफ्राय आयनि गोदान फुंखा मोननो हागोन। नखरारि आयदाफोराव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। नोंथांनि सांग्रांथि गैया बेसेन गोसा जानो हागौ। नोंथांनि मेंनाय आरो गोसो बायनाय जिउआ नोंथांनि जिउ लोगोरिखौ नारसिनथाय होनो हागौ। खामानिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव लोगोनि गोनांथार मददआ हेफाजाब होगोन। नोंथांनि खाफाल गोनां दिग खोला, खाफाल गोनां अनजिमा 5, खाफाल गोनां गाब गोजा। मकर राशि, दिनै नोंथांनि जिउआव मोजां सोलायनाय फैनो हागौ। गोजाम थावनियाव खामानिया दिनै आबुं जागोन। नोंथाङा थार बावसोमनायजों नाजानांगोन। दिनै फालांगिरिफोरा हरखाबै बबेनिफ्रायबा रां मोनगोन। नोंथाङा मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय साख्रिनि थाखाय मोनसे सनानि खाबु मोननो हागोन। गणेशखौ सिबि, गासैबो दुखुफ्रा जोबलांगोन। नोंथांनि खाफाल गोनां दिग सोनाब, लाकी नम्बर 8, लाकी गाब गोथां गाब। कुम्भ राशि, गारि सालायनाय समाव सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा गुबुननि गोरोन्थिनि जाहोनखौ सहायनांनो हागौ। बिमा-बिफानि हेफाजाबजों नोंथाङा रांखान्थियारि लोरबांथिनिफ्राय ओंखारनो हागोन। गथ'फोरा नोंथांखौ मिजिंथिनाय बादियै थांना थायैनि थाखाय मिजिं खालामनो हागौ। बिसोरखौ गावसोरनि सिमांफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय थुलुंगा होनांगौ। रमान्सआ रंजाथाव आरो गोसो गुदुं जागोन। जुदि नोंथाङा मावख'आव ससियेल मिडियाखौ बांसिन बाहायो अब्ला नोंथाङा दिनै हमजानोबो हागौ। नोंथांनि खाफाल गोनां दिग खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमा 6, खाफाल गोनां गाब गुफुर। मीन राशि, दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। दिनै हारसिंनि थाखाय मोनसे मोजां सोमोन्दो फैनो हागौ। दिनै गासैबो सानखौ गोब्राब खामानि मावनायाव बारहोगोन। बेलासियाव नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों सम हगारनायखौ मोजां मोनगोन। दिनै सोरबा सिनाय मोनै सुबुंनि थाखाय नोंथाङा आरो नोंथांनि लोगोनि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ। बैसो जानायफोरनि आथिंखौ दांनानै बोर ला। नोंथाङा खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि खाफाल गोनां दिग खोला, खाफाल गोनां अनजिमा 5, खाफाल गोनां गाब गुफुर।